दाबि खालामैयानो मोजां मानो होननानै बुङोबा दिनै हार्ड क'डफ्रानो थालांदोंबा माखासे हार्ड क'र नङैफ्राथ' मारै थाखाय मोनगोन बेनिखायनो बिथांमोनाबो गावखौ गाव आं सोर साननाया मोजां। हेलो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांगोन इउनाइटेड फराम अफ Ex-ndfb जों दिनैहाय तामुलपुराव थांगोन डाइरेक्ट बाथ्राखौ बुंखाबाय आंजों लोगोसे दङ इउनाइटेड फराम अफ Ex-ndfb नि जेनेरेल सेक्रेटारि बिथां N.Danswrang बिथांजों आं दान्दिसे सावरायनि बा केसनि बारै आरो रिहेबिलिटेसन मानो थालांबाय थादों आरो जोंनि सेंग्राफ्रा मानो थाखाय दिनै स्टेटमेन्ट होबाय थानो गोनां जादों बिनि बारैनो आं दान्दिसे सावरायनि थुदो बिदिब्ला N.Danswrangजों जों दान्दिसेब्लाबो सावरायलांनि जाहैबाय N.Danswrang इउनाइटेड फराम अफ Ex-ndfb नि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनाव मोननैसो खोथा सोंनो नागिरदों N.Danswrangखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय नोंथांनिसिमबो दा दिनैनि दिनाव दे Ex-ndfb ओरैहाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा बावहाय Ex-ndfbफ्रा मोननाय मोनिनि बारै स्टेटमेन्ट होबाय थादों मानि थाखाय बेफोरो जानो हमदों आरो मानो थालांदों बिनि बारै नोंथाङा दान्दिसे बुंनानै होयोबा मोजां जागोन। खुलुमबाय नोंथांजों लोगोसे गासै नायगिरिफोरनि बिथांमोननिसिमबो थालाङैनि सायाव गोबां बिदि सोंलु सिखारबाय थादों नंगौ नाथाय मानि थाखाय थालांदों जोंबो हमस'नो हाया जों जेब्ला जयै सावरायदोंमोन अब्ला लिस्टआ जोंना 678 मोन नाथाय दाखालि जे लिस्ट फैदों रिहेबिलिटेसननि नामाव बेयो जों गासैयै टटेल 500निबो एसे खमबावसो दा आरडि ग्रुप हिसाबै जोंनिफ्राय 170सो फैदों आरो पि हिसाबै बिदिनो 206 फैदों ओमफ्राय एस हिसाबैबो फैदों दा आलदा बे लिस्टखौ जिहेतु सिगाङाव ग्रुप हिसाबै होनाय जादोंमोन थिग बेबायदिनो बियो ग्रुप हिसाबैनो फैदों नाथाय जोङो इउनाइटेड फराम अफ Ex-ndfbआ जोङो बावाखै दानाया थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बरावहाय जोङो दानाय जादों दा बे साबमिटखौहाय जोङो ग्रुप वाइसआव होनायलाय बियो ग्रुप वाइसआवनो फैदों दा जोंनि माखासे केडार जे थालांनाय बे थालांनाया मानि थाखाय थालांदों जोंबो दिनै आसरित नांदों दिनै हार्डक'र हिसाबैबो माखासे नंथारगौफ्रानो थालांमारदों नंगौ खिन्थु मानि थाखाय थालांदों जोंबो हमस' हायाखै जों बिनि सायाव सावरायबाय थादों दा जोङो सावरायबावगोन बेखौहाय गोथौयैनो मानि थाखाय थालांदों आरो हार्डक'र थारफ्राथ' मोनथारनांगौ मोनथारोबा मोजां जिहेतु गोबां बोसोर सोमावसारबोबाय खायसेया 10 बोसोर गाहाम जेल जानानै फैनाय दङ बिथांमोननि लिस्टआबो दिनै इनक्लुड जायाखै दा बिथांमोनाबो मोनथारबा मोजां जोंबो गाहाम मोनगोन बेनिखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकार लोगोसे बिटिआर सरकारखौबो खावलायनांगोन जिहेतु बिथांमोनाबो सरकाराव दङ दा जेरैखि जाया हार्डक'रफोरनि सायाव सालिजारि खालामनानै होनो हायोब्ला मोजां नांगोन दा दिनै थारैनो जोंबो बुंनांगोन जे जोंनि माखासे सेंग्राफ्रा जायफ्रा नंथारै बिथांमोनाथ' दाबि खालामनानै लाब गैया गतिके बिथांमोननिसिमबो आं खावलायदों जायफ्रा हार्डक'र नंथारा बिथांमोनाबो दाबि खालामैयानो मोजां मानो होननानै बुङोबा दिनै हार्डक'रफ्रानो थालांदोंबा माखासे हार्डक'र नङैफ्राथ' मारै थाखाय मोनगोन बेनिखायनो बिथांमोनाबो गावखौ गाव आं सोर साननाया मोजां नोंगौ दुखु खस्थ'खौ दिनै बयबो खालामदों सोमावसारनायाव 34 बोसोर बर'फोरनि सोमावसारनायाव दिनै सोरबा सासे आइजो N.D.B खौ ओंखाम संनानै जाहोनाय बेबो मोनसे पार्ट N.D.B आव दिनैहाय खस्थ' खालामबाय दुखु दाहा लानायाव आरोखि थिग दिनै जोङो सिलाय लानानैल' सोमावसारदों होननानै खस्थ' खालामदों होननानै दाबि दैखांनांगौ बेबो नङा दिनै सोमावसारनाया बयहाबो कन्ट्रिबिउसन दङ जों दिनै सोरबा खस्थ' खालामनायखौ नायहरनानैब्लाबो जोंनि मोननायखौहाय आं सोर बेखौ बिजिरनानै नायनानै डिमान्ड खालामनाया मोजां थ' आं बेखौनो बुंनो लुबैयो जायफ्रा हार्डक'र थारखौथ' होयोब्ला जोङो मोजां मोनगोन जोङो बेखौ सरकारनि सायावहाय दाबि दैखांगोन दा दिनै आरोबाव मोनसे जाथाय जाफैबाय थादों दिनै केसनि बेलायावहाय गोबाङानो केसनि बेलायावहाय सुमन लेखा बा माबा माबि लेखा बिदिनो फैबाय थादों
दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? एक्सुवेलि केसा जोंना नैबे जेनेरेल एमनेस्टि मोननैयावहाय दिनै बेफोरो खनसेयावनो उइथड्र जाजोबाखै आरो बेबायदिनो माखासे नन हाइनासफोरा सोरनाबा सामन सोरबा केस वारेन्ट फैदों दा बेफोरबायदि फैनाया सिगाङाव सावरायलायनानै केसखौहाय दोनथ'नांगौ एबा पेन्डिं खालामनानै दोननांगौ होननानै सावरायनाय जादोंमोन नाथाय सोरनाबा दिनै फैदों दा बिनि सायावहाय जाय बिथांमोना केस फैदों बिथांमोना डाइरेक्ट सोरबा एडभकेटखौ लानानै कर्टआवहाय थांनानै मोजाङै सावरायलायनाया मोजां जागोन आरो बेखौहाय जोङो थांनाय 4 जानुवारियाव बिथां ADGP IPS एरिनाथ सारजोंबो जों सावरायनाय जादों बे जोंनि माखासे बारग' N.D.B फोरनियाव दासिमबो केस वारेन्ट बा सामन फैगासिनो बेफोरखौहाय सारा एसे सालिजारि खालामनानै हेरेसमेन्ट होआब्ला मोजां जागोन जों बिनि सायावबो सावरायदों मानो होननानै बुङोबा दिनै बेफोरबायदि हेरेसमेन्ट मोननानैनो सोरबाया गावखौ सुइसाइड खालामजासिम थांदों दा बेनिखायनो जों बेखौ बिथांजों सावरायदों आरो बिथाङा बुंदों जे जुदि स्टेटनिफ्रायथ' आं नायगोन जुदि आउट अफ स्टेट जेनेबा से मेघालय अरुणाचल नागालेण्ड बेफोरबायदिनिफ्राय फैयोब्ला एसे नांगौबा आनज्रायनानै थाथ' बेफोरबायदि बुंनाय जादों उनाव थांखाङोबा माखासेखौ जों मा खालामनांगौ जों खालामगोन दा बिनिखायनो एसे गावखौनो आनज्रायनाय माने बैयाव थांथारनायखौ बुङाखै जेनेबा जायगायावनो थानानै जेनेबा नों दिनै नागिरफैबाय आं बहाबा सोरनावबा थाहैथ'बाय अखानायै आं न'आव फैफिनबाय थिग बेबायदि आरोखि खिन्थु बै थांथारनांगौ बेखौ बुङाखै आरोखि जिनिसा बे दा ओंखायनो एसे जायफ्रा फैदों बिथांमोना एडभकेट लानानै कर्टआवहाय केसआ माबायदि बेखौ नायनानै साननैसो एसेब्लाबो जगाजग थानानै खामानिखौ मावोबा मोजां जागोन लोगोसे थाबैनो जोंनोबो खोन्थाहरोबा मोजां खारन बिनि सायावनो दाखालि सरकार साइडनिफ्राय मोनसे हेल्पलाइनबो होनाय जादोंमोन दा बे नाम्बारावहाय सोरना केस फैदों बिथांमोना हरनानै केसफोरखौ हरनानै खामानिखौ मावोबा मोजां जागोन आच्छा थ' जोबथारनायाव मोनसेल' खोथा इउनाइटेड फरामनो जिहेतु नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारि दिनै जोबथारनायाव नैबे जोंनि आफादगिरि आरो जों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ इउनाइटेड फरामा बियो जेलनिफ्राय गनायनि सायाव मा सिन्ताधारा खालामदों नंगौ दिनै गायसनगिरि लोगोसे सागानगिरि रन्जन दैमारि सार आरो जोंहा भाइस प्रेसिडेन्ट रिपिकां जस बर' बेबायदिनो आवगाय गोबां जोंहा दङ लोगोसे फासिनि अर्डार जानाय सानै दङ आरो NIA केस जानाय गोबां केस माबा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङ दा जों बिथांमोनखौ लानानै थांनाय 10 जानुवारि दिल्लीयावहाय जोङो मेम'रेन्डामबो होबोनाय जादों बिथांमोनखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय हगारनांगौ मानो होननानै बुङोबा जोंहा 27 जानुवारि 2020 बर'नि गासै समस्याफोरखौ समाधान खालामनोनो दिनै बे पिस एकर्डखौहाय खालामनाय जादों दा बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो बिथांमोना दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ होननानै जोङो बेखौ मेम'रेन्डामावबो होबोनाय जादों आरो जोङो दाबि दैखांबाय थागोन जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-ndfb जानानै गासैखौबो पिस एकर्डनि मुङावनो गोजोन थासारिनि मुङावनो आरो गासै बर'नि सार्थ'आवहायनो बिथांमोनखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ होननानै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-ndfb जानानै जों अरायसम दाबि दैखांबाय थागोन थ' नोंथाङा आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों नोंथांनिसिम थ' लोगोफोर नोंथांमोना हयथ'बा खोनाबाय जानांगौ बा मोनथिबाय जानांगौ बिथां इउनाइटेड फराम अफ एक्स-ndfbनि GS बिथांनिफ्राय जाखिनि बाथ्रा खोनानांगौ खोनाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि